हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय, बे भिडिअआ दाख्लै शुक्रबारनिनो आरोना, ओमफ्राय आं टाइम मोनाखैमोन, भिडिअखौनो एडिट खालामनो टाइम मोनाखै आरोना नै। ओमफ्राय दिनैसो भिडिअखौनो नागारबाय आरोना, भिडिअआ शुक्रबारनिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय, जोंहा दिनै आसु माइरं गोरलै बावनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंहा दिनैहाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि बोरायनिबो दिनै जोनोम सान आरोना लोगोफोर, बेखायनो एसे न'आव फुजा होनो नागिरदों आरोना। बार्थडे सार्थडे बिदिनो एख'थ' गैया जेनेबा, ओमफ्राय बार्थडे जोनोम सान हिसाबै एसेबाबो आइया फुजा होबाय थाखायो नालाय, बेजों लोगोसे आसु माइरंबो गोरलै बावदों आरो। ओमफ्राय दा मोननै जाबाय आरोना प्रग्रामा जोंना लोगोफोर। स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो, मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय। थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे। भिडिअआ शुक्रबारनिनो, दिनैसो आपल'ड आरोना लोगोफोर। जाखांनानै मा जाबाय, ओमफ्राय दिनैसो आपल'ड आरोना। बे थेवब्लाबो गोबाव जाबाबो नागारबाय आरोना आङो, मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै। स' लोगोफोर, आंजों लोगोसे नायलांबाय थादो मा मा देखायनाय जायो। आसु माइरं गोरलै बावनाय हिसाबै सानैसो ओंखाम जानो लिंहरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो। नै ना रुपसान्दा, ओमफ्राय नैबेयो नैबे बयलार ना, नैबे दाउ बयलार, ओमफ्राय नैबे दाउ लकेल। देन्जार जाखालायनोसैलाय जोंहा नै। बावै नै मामि बेदरा बेदर नायग्राया हनै बेहा। ओइ नै आरो गोरबावबाय दासो दै लोंखांनानै गे होनबावबाय हा। बे नाखौनो नेबाय था नोङो दे। औ माबा दाउखौनो नै दाउलायनो ना लकेलबो मोनबोदों जोंहा, बायनानै लाबोदों। बिदि नाखौ नागिरबाबो मोनजाया जोंहा, दिनैसो मोनजासिगोन। थेंगोना, ओमफ्राय मा दं, फिथिख्रि, बालाबाथिया, ओमफ्राय नैबेलाय आइसा फिसा फिसाया गसं होनबाय हनै गसंनाया, गसंनानै बैथिं खारलांबासो जाबाय। मैयाबो गसंबाय थादों। जाबाय संसै जोंहाबो माबा माबि देलाबायनोसै र'। आलिर नै फुजानि बुदा मैया सोमखाजोबखादों, दै सुनानैल' होनसै। नै आलासिया सासे जोंना फैजेनबाय। आइया नाहरलाय, सिखा नागिरदों खोमा बे आइया। नै आयै न नायनोसै, सामब्राम आलु बायदों, संगोनलै ज' ज'नो। बोखांबाय हासिबखौलाय मानोथो होखो बाबा, हासिबा हो? जोंहा आलासिफोर दा उन्दुनानै थाबाय थागासिनो। संनाय खावनाय लागासिनो, बाबाया फुजा होगासिनो बिथिं। आलु थारा नैखौ हानानै लानोसै, थाइगिरजों नाजों संसै। बिथिंजाय नाखौबो एवखांखाबाय आङो, ना एवखांनानै आलुखौ एवनानै दोनबाय आरो। ओमफ्राय नैबे सामब्रामबो हानानै लाखाजोब्बाय आङो। नै आलुखौ एवखाना लादों आङो, बेखौ बयलाराव होगोन आरोना। नै बिथिं बयलारखौ एवबाय, ओमफ्राय नै लोगोफोर आङो आलुखौ एवनानै लाखादों आरोना। बिथिं ना सायगासिनो बिस्रा, नै बिथिं मामिखौ बाबाया लादों, ओमफ्राय माखासे इसिङाव संदों। नै आङो माबा थाइगिरजों नाजों, ओमफ्राय आइमोना बयलार जाया नालाय, आलुजों एसे दाउजों एसे, ओमफ्राय माखासे दाउखौ अननानै संबावबाय। आइमोननि थाखाय दाउ बयलार जाया ना आइमोना, ओमफ्राय लकेलखौ एसे एवबाय आरो। नै बिदिनो थाइगिरजों नाजों।
जोसा औ जोसा नामा आयै औ आसु आसुनि अनला ओंख्रि देग्रायाबो आसु जानायनि फोरानदो आयु फिसाखौ माबा ओंखाम संसै नै बेखौ जानोसै बेखौ फ्रिजआव दा एवा ए होमबालाय आलु एवनायानो नै बयलारा जोंना बयलार ओरैनो मोननोसै बागान बेबो मोननोसै जानोसै मोनबायलै ओइ नाखौ फ्रिजआव दोननोसैल' आयौ दे बन्द' खालामदो दे आयै बेखौ एवाना आयै दिनै सुनिबार खाबोला रुबबाराव जानो दोनसै बेखौ बाखिखिनिखौ फोरानबाय प्रसादा फुजाबो होखांबाय दिस्लि दंलायलायो फुजा होनायनि आंगुरा जि मोजांखा नै वान टाइमावनो जागोन जोंहा ओंखामखौ मानसिया बुरजा नालाय मोनजोब्बाय ओरैनिया ओमफ्राय आंना दा ओंखामजों अनलाजोंल'सो नायो ओंखाम अनलाखौ बायाव संसै अरदाबाव कालारखौनो मारैबासो नुयोहाय मबाइलाव ओमफ्राय मोगथाङाव बिदि नुवालै दां होनदों दै होनोसै दे नै सारायानो जायगा थोलायासै आंना थैखागोनसो दाउ दंबावोसो अनलाजों संगोन माइरं सोमाखैना आयै सोमहैसै आं र' ओइ रानि नों सुनसै आयै माइरंखौ बेयाव सुनसै बुटखौ लागायबाय जानोसैनो दंदां रिलि फोरानदो जानोसै आंगुरा बैलाय इलाय बेबो नै देन्जार साइजखा थाइसे जानो थांसैलै गोखै एवग्रोथारदो आलासिफोरनो आंगुर आयौ बेगर दंलाय गोखै ओंखाम जानोसैलाय आबादाव मामियालाय होमबा ओइ बाहेरायावसो दां अबेथिं थांदों बाबाया बा ए बावसो दं बिसोरा सानैजों बावसो दङ आबौजों मामि गिदिंबाय थायो बाव थादो दे थाया माइरं सुबावनांगौ नै ओंखाम खुसेर जाना हो बवा ओमफ्राय दा खुग्लुबना ग्र'आव हाबदोरा जा थाथ' होनबा बावनो दे मा माइरं सुग्रोनि र' थिगैनो मोजां नुदों नांबाय खोमोर
Tôi sắc chi lại. Sắc lại. Vậy đấy á, không vậy. Sao vậy? Cột không vậy? Mất rồi. Lẹ, mình bẻ con ra luôn xem. Bisa. Kamera kim keren. Kamu bisa kasih kan? Ayam malah proses jaga sini. Kamu bisa baik, jangan baik nih. Moनबायानो अनलाल'सै नै बेखौ संखांबाथाय जोब्बाय ओइ नैबेजों संगोन दाउजों दाउ लकेलजों नै बेल'सै जाबायबो जोंना होख्रावलागासिनो सासेया माखासे ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय आरोना दायो लोगोफोर बायरानिया मोनबाय न' सिङाव संनाया मोनजोब्बाय आरोना बायराना बयलारजों आलुजों बेबो मोनबाय न' सिंना थाइगिर ना ओमफ्राय आइमोना दाउजों आलुजों आरोना बिसोरो मोनजोब्बाय आरो ओमफ्राय दा आङो माइरंखौबो सुनानै बायरायावनो जानबाय आरोना ओमफ्राय दा आङो दसे मामिखौबो लाथाराखै नालाय दसे लाबाय आरोना दा बायरायाव अनलाजों दाउजोंल' संनांसिगौ आरो ओंखामाबो जानखाबायमोन आरोना खादौखौ मा होनदों आयै खारौ खारौसो होनो खादौ खारौनो खादौआ ओंखामा मोनबाय जोंना इथिं ओइ ए आं गोलैदोंसो सानदों आङो मा अनलानि साराय जानबाय नै खांनानै ओरैजा नायना ए एरखावाबाबो जाबाय होमबा ए ओमफ्राय माबायदि जादों मोननायाथ' दायो नै जाखांजोबनानै दसे जिरायबाय आरोना लोगोफोर आं जानायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै आंना जानायफोराव भिडिअ लानाया बावखायो आरोना संनायफोराव जेने थेने लागोन संलाय भिडिअ लालाय खिन्थु जानायाव बावो आरोना आङो लोगोफोर भिडिअ लानो आलासिफ्रा माखासे फैनाय जायासै आरोना लोगोफोर जोंहा आइयाबो फैयाखै गामिनि आइया फैयाखै आरो ओमफ्राय दाख्लै हाबा जानाय बिबोनाङा बेखौबो बोराय बुरै फैनो थिनदोंमोन ओमफ्राय फंबायफोरा फैयासै आरो ओमफ्राय जोंहा बिबोनाङा हारसिं फैबाय आरोना लोगोफोर नै जोंहा दायो जाखांनानै जमा जिरायगासिनो आरो आइयाबो दासो फैदों आरो दसे रेस्ट लादों ओंखाम जाथ'वाखै आरोना दा खुरनानै होनोसै आइनोबो जोंहा दा जाखांजोब्बाय आरो नै Tapi pala Mini lại xe Mini lại Cái class of ada tu kaya ni. Om pun, ayam kok. Kitna bola ayam kok kitna bau? Ay nay, salah. Aduh, babu, muda mau sih, tanah itu apa taruh? Bye. Bây giờ mà anh thấy con thùng bây giờ Bikin mosabai tayo. Bikin mosanaya. Oi, lek fudung dong. Oke. Tiger ring najeng. Ra mami di leng nero.